गारिया जोंनिया दासो बायदों निया गाखोनोसै आरो गाखोदो लोगोफोर दसे समनि उनाव नोंथांमोना मोनथिगोन आरोना जों बबेयाव थांदो नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर नै लोगोफोर जों फाइनालि जायगायाव मोनफैबाय आरो ना नायलांबाय थादो मा मा नुयो देखायलांनो नाजाबाय थागोन लोगोफोर नै सफैबाय जोङो मिथि नार्जारि आरो मिथिंगा बिथांमोननि हाबायाव फैदो लोगोफोर नै बिथां दरिया नै बेनो आरोना मिथिंगा नार्जारि हेलौ ब्र ओंखाम जानोसै लोगोफोर दा उनाव नायदो दरा गोदान बादानोसै जोङो ओइ दरा बैथिंजाय मिथि नार्जारि एक्ट्रेसा दं आरो लोगोफोर नैया नैबेनो मिथि नार्जारि एक्ट्रेसा बिथांमोननि दिनै जुलि आरोना थांनोसै लोगोफोर नैया नैबेनो मिथि नार्जारि एक्ट्रेसा हाबायाव दसे सम फैदों आरो बिथांमोननि ओंखाम जाखांबाय दा थांनोसै आरो लोगोफोर गारिया जोंनिया दासो बायदों निया गाखोनोसै आरो गाखोदो हाबा जानो फैदोंमोन जोङो मिथिनि हाबा जानो फैदोंमोन जाखांबाय थांनोसै आरोना भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला आरो लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थ' उनाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय।